तामुलपुरनि सिमी आश्रय हाथी लामाओ बुफां ताननाय रो बुफां तानि गलांमाबाय कारेन्ट पिलार ते तार जवै लामाओ गलाय थांगा आबोबाय थांला सुखाने लुकुरो ब्रेनो जोंजालो गलाय बेखा सावि मानखा आमजानि लुकुरो पुलिसनो कक्ट माखा हनै बाइक ते माखौ तै थांला सुखाने लुकुरो ताबु बलं तसे थांला सुखाय मा तमासिबो नायनाय बायदि भिडिअ